खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों थांखांनाय समफोरनि बादि जोंनि गेजेराव गिख्रंथाव बेरामा इन्डिया हादोरनि गुबुन रायजोफोराव आरोबाव कभिड-19नि बेरामा जाफिनदों होनना खौराङाव मोनथिदों। बेनिखायनो जोंनि माखासे गथ'फोरनि थाखायबो भेक्सिन होनो थाखाय इन्डिया सरकारा थिरांथा लाबावबाय। बेनिखायनो बे बाराव 6 बोसोर बैसोनिफ्राय 12 बोसोर बैसोनि गथ'फोरखौ कभिड-19नि भेक्सिन होनो थाखाय ड्राग कन्ट्रलार जेनेरेल अफ इन्डियाया भेक्सिनखौ होनो थाखाय थिरांथा लाबाय। दासान्दि भेक्सिनखौ माब्लानिफ्राय होनाय जागोन बेखौ जेबो मिथिथ'वाखै। 2022 मायथाइनि 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि खामानिया सोलिगासिनो दङ। बर' थुनलाइ आफादनि प्रग्रामा 2022 मायथाइनि 3 आरो 4 मे खालारखालि जागोन। बे बर' हारिनि बर' थुनलाइ आफादनि प्रग्रामाव इन्डियानि प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्द बिथाङाबो बाहागो लागोन आरो लोगोसे बिथाङा मेहेरगोनांजों लोगोसे ओंथिगोनां बिबुंथिबो होगोन होनना मोनथिनो मोन्दों। बिथांनि अनगायैबो बे प्रग्रामाव जगदीश मुखी, आसाम चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारी, मेघालयानि चिफ मिनिस्टार आरो सिक्किमनि चिफ मिनिस्टार बिथांमोनाबो बाहागो लागोन होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोन्दों। मैया थांखांनाय समाव हाइ कर्टआ अंगनबादि आरो हेल्पारफोरनि फैबाय थानाय सम एबा इयुनखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। कर्टआ बुंदों दि सेन्ट्रेल सरकार आरो रायजो सरकारफोरा अंगनबादि सेन्टाराव खामानि मावग्राफोरनि थाखाय बेबस्था लानो नांगौ होननानै हाइ कर्टआ मैया बुंदों आरो हाइ कर्टआ खावलायदों दि सेन्ट्रेल सरकार आरो स्टेट सरकारआ बिसोरनि साख्रिया जोबबोला एबा रिटायार जायोब्ला बिसोरनि रां होनायनि थिरांथा लानो नांगौ होनना हाइ कर्टआ मैया खावलायदों। मानसिया मानसिखौ जानाय, फिसाया बिसिखौ बुथारनाय बेफोरबायदिनो माखासे जाथाय जानायनि उनावबो गुवाहाटि नोगोरमानि बेलतलानि जयानगर ओनसोलाव बन्सि सरकार मुंनि सासे आइजो साख्रि मावग्राया गावनि नखराव खामानि मावनो थाखाय लाखिनाय सासे 15 बोसोर बैसोनि गथ'खौ 2 ताला बिल्डिंनिफ्राय नाख्लायदों आरो नाख्लायजानाय बे गथ'आ हायाव गोलैनानै बिखा आखाइ आरो गोदोना बाहागोआव गोब्राब जखम जादों। बेनि उनाव बे गथ'खौ साखाथिनि मानसिफोरा गुवाहाटि मेडिकेल कलेज हस्पिटालआव फाहामथाय होनो थाखाय लांनाय जादों आरो बे जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै बन्सि सरकारखौ एरेस्ट खालामनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला बन्सि सरकार सुबुङा बे गथ'खौ सिगांनिफ्रायनो इनाय अत्याचार खालामबोबाय थायोमोन आरो बे गथ'खौ नखरावबो कन्टेक्ट खालामनो होआमोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोसे बे बिल्डिंनिफ्राय नाख्लायजानाय गथ'आ बिटिआर ओनसोलनि टंला पुलिसनि सिङाव थानाय हाथिखर गामिनि थागिबिमोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दिनैनि भिडिअ' एसेनोसै। लोगो मोनबावगोन गाबोननि मोनसे गोनांथि खौरांजों। गोजोन्थों।